बबे रावखौ होनानै आइजों रायलायबावनो आं आयै दैजि फिसा बेथ' आंनि दैजि फिसा नङा आंथ' सानदोंमोन आंनि दैजि फिसा नानि नों सोर जाखो आं नोंखौ सिनायासै जानांगौ नोङो आंखौनो बिमा सारफ्लांनानै आइ होननानै गाबज्रिदों आं नोंनि आइ नङा नानि नोंनि आइयाबा सोर नों आंखौनो आइ होननानै गाबज्रिफ्लांबाय आंहाबो फिसा हिन्जाव गोमानानै दङ आइ होनफैनाय लोगो लोगो आंनि फिसा हिन्जावखौसो आं बिखा गुरलुब सानदों आंनि फिसाजोनि नामा दैजि आं दैजिखौसो सानदोंमोन आयै नों मा खोथा बुंखो नों आंखौ सिनायाखै आं दैजि हा नों दैजि नों माबोरै दैजि जानो हागौ नङा नों दैजि आंनि दैजिया बेबायदि नङा नोंगौ मोदोम रानथें गोजौ नों बायदिनो नाथाय आंनि फिसाजोआ नों नङा आंनि दैजिखौ आं सिनायगौ आंनि दैजिया बेबायदि नङा नों सोरबासो जानांगौ नों आंखौनो बोरैबा नुदों नोंगौ आयै नों फोथाय हारे नों आंनि जिउजों गेलेनो सानदों नामा रानि आं नोंनि बिमा नङा हारे आं आंनि फिसाखौ सिनाया जागोन नामा आरो नोंगौ आंनि फिसाजोआलाय नों बायदिनो आथिं आखाइ फिसा फिसा गोजौ गुफुरफोराबो नों बायदिनो नाथाय नों माबोरै दैजि जानो हागौ आंनि दैजिया दिनै सानब्रै सानबा जाबाय आंनिफ्राय गोमानाया आंनो दैजि जाम्बि जाखो ना माखो गथ' नोङो बुंबा मानो फोथाया ओरैनोबा आंहा फिसाजो गोमाजानानै फिसाय जेलाव थाजानानै न'खरनिफ्राय होखारजानानै बेसेबां दुखुआव दंखायो आरो नोङो आंनि आंनि जिउआव फैनानै आरो आंखौ नों खर' गरम दाखालाम थां नोङो सोरखौ नागिरदों बबे रावजों बुजायबावनांगौ जाखो नों आंखौ सिनायला आंनोथ' नोंनि फिसा खोनासंनानै सोमोन्दो लानाया जेबो गोरोन्थि नङा सोमोन्दो लानाया बयनिख्रुइ देरसिन गुन आरो बयनिख्रुइबो मानिथावना नाथाय जानांगौ नोंनि बिमायाबो आं बायदिनो एखे महर मुस्रि जानांगौ आं बायदिनो सेमथार नोंनि बिमाया बिनिखायनो नोङो आंखौनो सानदों नानि नोंनि आइनि नामालाय मा नोंनि गामिनि मुङा मा गामि आरो नोंनि बिमा बिफानि मुङा मा नोंनि बिबै बिबौ मा मुं खोन्था आं नङाबो जानो हानाय मानसिया गोबाङानो एखे थायो संसाराव नाथाय माखासे नामफोरखौ सोंनानैसो सिनायनो हानाय जायो आयै नोंसोर मानो फोथाया नोंगौ आं सानब्रै सानबायानो जाबाय नोंसोरनिफ्राय गोमानाया आंनि जानो गोनां फिसायनि मुङा बाम्बुला आरे ओइ गथ' जानांगौ नोंनो आंनि दैजिखौ सिखोमानानै आंनि दैजिनि धं जानानै फैदों बाम्बुला नोंनि बोरै जानो हागौ बाम्बुला आंनि फिसाजोनिसो ओहो बोरै बुजायबावनांगौ आंनोथ' दैजि आयै आं दैजि फोथाय जेब्ला बाम्बुलाया आंनियाव सनानि खोथा सोंदोंमोन आं जेबो फिननाय होनो हायैनि लाजिनायजों आं न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोदोंमोन बै समावनो रियाना फैदोंमोन बे समावनो रियाना आंखौ लोगो मोननानै बियो लानानै थाङो मा होनखो नों बिदिब्ला नोंनि महरा बोरै सोलायखो आंनि महरा माब्रै आं दाबो गावखौनो नुवाखै नोंसोरसो आंनि महरखौ मा सोलायनाय नुदों आंथ' बेनो बे आयै आं हामख्रेंख्रें गोजौ आंथ' बेनो बे आंनि महर मुस्रियासो माबाफोर सोलायदों आं बेखौबा बुंनो हाला महर मुस्रिखौ माबोरै सोलायनो हाथावगौ हायो आयै आजिखालि मानसिनि आखायाव रां रुफाल'सो थानो नांगौ रां रुफा थाब्लानो संसारखौनो सोलायनो हायो आरो जोंथ' महरसो आजिखालि बेसेबां लाख लाख क्ररनि मेकआपफोर दङ मानसिखौ आजिखालि मेसिनफोरजोंनो मा खालामो मा हायो मा हाया आयै आं दैजि आंनि महरखौ आं दाबोसिम नुवाखै आंनि महरा माबायदि नाथाय नों आंनि महरखौ मा नुनानै आंखौ दैजि नङानो होननानै बुंखो फोथाय आयै आंनो दैजि नोंनि नामा जोमै नङा नोंगौथ' नाथाय नोंनि दैजि आं बोरै फोथायनो नोंगौ आयै रियाना आंखौ लाना थांनानै मोनसे पार्लाराव सोहैयो आरो बियो आंखौ अराय समनि थाखाय मेकआपजों महरखौनो सोलायहोबायनो नाथाय आं आयनाखौबो नायनो मोनाखै आङो आयना नायनो होननानै बोरैबा खारखोमा बोफिननो मोनो
आयै आंनि महरा मारै जादों आं मिथिया आयै नों जोमै नोंनो आंनि बिमा आं नोंनि फिसा बाम्बुलानि जानो गोनां हिन्जाव नाथाय आयै आं बाम्बुलाखौ थगा होनानै थाङाखै आंखौ रियानासो लानानै थांदों हे सोर माबोरै फोथायनांगौ जाखो आङो आंनि फिसाजो नंगौना नङा माथो गासै खोथा बाथ्राफोराथ' मिलायदों नाथाय महर बालारावबो एथ'ग्राब बेबायदि मानसिखौबो सोलायहोनो हायोना मानसिखौ बेलेग खालामस्रानो हायोना मानो हाया जाखो आयै हाबाफोराव नुवाखै नोङो गोसोम हिन्जावखौनो माबायदि मेकआप खालामनानै गुफुर गावरांरां खालामनो हायो बेफोरो जाबाय टेम्परारि मेकआप आरो आंखौ एबा मा खालामदों गोबां माखासे मेसिनफोरजोंबो आंखौ माखासे माबा खालामदों आच्छा रे फोथायबाय आं नों दैजि मारब्ला आंनि हौवाया बहा दं मा खालामो आरो न'खराव सोर सोर खोन्थाजोब मानो जिरायखो दासो सोंजानानै खोन्थानो हायाखै आंनि दैजि फिसाखौ नोंसोर बहाबा किडनेप खालामना दोननानै नोंनो दैजि जाफानानै फैदोंना आंनि बिमानि मुङा जोमै आंनि बिफानि मुङा अलंबार आंनि बिफाया दा जेलाव दङ आंनि गुमै दैजिखौ दामस'नानै बियो जेलाव दाबोसिम दं आरो आंनि न'खराव आबौआ थैबाय आबै दं आयं दङ आयं हिन्जावनि नामा सोरांस्रि आयं हौवानि नामा देरहा आरो गामिनि मानसिफोरनि नामाबो लावगियो दङ ददे दङ मा जाखो नों दैजिब्लाथ' थाब गामिनि मानसिफोरखौ बुंनो हागौमोन ना नों दैजिनिफ्राय सोंनानै फैदों बेनिखायनो नोङो दद' मद' जादों नङा ओइ गथ' नों आंनि फिसा नङा ओरैनो आंहा फिसाजो गोमाजानानै बेसेबां सिन्था दङ नों थां आंनिफ्राय आंनि गोजान जा आइलै नों मानो फोथायाखै आयै दे नों दैजि थारमारब्ला आंनि जिउ जारिमिननि आंनि न'खरनि फंनैसो बाथ्रा बुंलाय हागोनब्ला नों मा सोंनो हास्थायो सोंजोब आं खोन्थाजोबगोन नोंनो सुबुत नांगौ ना खोनासं नों आबैनि मोसौ गाय फाननानै बुजादोंमोन ना नंगौना नङा नोङो आयं सोरांस्रिखौ बुथारनो थाखाय बथलाव दैयाव मुलि होदोंमोन ना नंगौना नङा आरो दाखालि थैनो थाखाय नों फासि नांनो नागिरदोंमोन ना आंसो हमथाहैदों ना नों नंमारगौ ना दैजि औ आयै आं दैजि मानो फोथाया नंगौलै आंनो दैजि फोथाय आयै आंनो दैजि नंगौ आंनो दैजि आंबो फोथायनो हाबाय नों दैजि मानोना नोङो न'खरनि गासैखौबो मिथियो दैजि बिदिब्ला बाम्बुलाया मा जाबावनांगौ दायो बाम्बुलायाथ' नोंखौ फोथाय खेबस खालामबावबाय होननानै बियो न'आव थांबाय आयै सैथोआ जेब्लायबो देरहायो नंखायजों फान्दाय जानानै मानसिया गब्र'योब्लाबो बियो बोखांजाफिनो बेबायदिनो जोंनि थार अनलायनाया सानसे जाफुंगोन नंखाय फान्दायनायाव गोजावदोंमोन जों आयै बाम्बुलाखौ आं लोगो मोनगोन बाम्बुलाया आंनि आरो आं बाम्बुलानि थौ आयै बाम्बुलानि न'आव हाय नायगिरिफोर दाखालिनि भिडिअखौनो मैयाबो रि-आपल'ड होनाय जादों मानो होनाय जादों होनोब्ला आङो दाखालिनो होखाबायमोन अब्लाबो मैया मानि थाखाय होनो गोनां जाखो दाखालि आं होदोंमोन नाथाय आंनि होबाय थानाय सम बायदि आं होनो मोनैयाव माखासे बिजिनि थाखाय लेट जाबाय 9टा 10टासोआनो जाहैबाय स' भिडिअआ होनाया लेट जानायखायनो भिउसआनो खम जाथारबाय मानो होनोब्ला जोङो जेब्ला मोनसे भिडिअ बानायनो थाङो गोबां खस्थ' जायो आरोना जायफोरा भिडिअ बानायो गासै बिसोरो मिथियो बेसेबां खस्थ' भिडिअ बानायनायाव खस्थ' आरो बेजों लोगोसे एडिट खालामनाय ओरै बेकग्राउन्ड लानाय गोबां खस्थ' आरोना स' मोनसे भिडिअ बानायनायाव जोंनो खम हले 4-5 घन्टा समखौ नांगौ दा एथ'ग्राब खस्थ' खालामखांनायनि उनावबो जुदि खस्थ' खालामनायनि जेबो बेसेनानो थायाब्ला जोंबो एसे दुखु मोनो आरो मोनसे खोथा जाहैबाय जोङो भिडिअखौ सानफ्रोमबो आपल'ड होयो नाथाय नायगिरिफ्रा मालाबा माबा मोनसे कारनाव नायनो हायासै आरो दाखालि लेट जानायखायनो हयथ' गोबाङानो नायनो जायासै स' होलांबाय थानाय भिडिअखौ जुदि नायाब्ला नेक्स्टनि भिडिअखौ जोङो काहानिफोरखौ एसे बुजिहैनो गोब्राब जायो स' बेनिखायनो आंनि भिडिअखौ सानसेयावहाय 5-6 बेबायदि के जायो 5-6 के जायो दा बेनि गेजेराव अनलि 1K बेफोरबायदिल' जादों बिथिं 5Kआनो नायनाय जायाखै स' आङो बेनिखायनो जाहाथे बै 5K फोराबो नायफिनथों जे बिसोर जिहेतु नुवाखै काहानिखौ मिथियाखै बिनिखायनो बिसोरो जाहाथे नायनानै काहानिखौ मिथियो बिनि उनाव आङो नेक्स्ट भिडिअखौ लाबोगोन बे खोथाखौ साननानै माने आङो भिडिअखौ रि-आपल'ड होबाय जायफोरा नायखादोंमोन
बिसोरनि थाखाय बिखेखै सरि बिसोरो डाबल नायनांनायनि थाखाय आरो जायफ्रा नायाखैमोन बा नुवाखैमोन बिसोरो नायथों बिसोरो बे एपिसडखौबो मिथिथोंसै नुथोंसै साननानै आङो होफिननाय जादोंमोन आरोना लोगोफोर खिन्थु माखासेया बुंहरदों जे मानो रि-आपल'ड होखो आं कमेन्ट हरनायफोरखौ दुखु मोनाखै जे आं मानि थाखाय होनो गोनां जादों आं बेखौसो खोन्थादों आरोना जायफोरा नायाखैमोन नायनो हागोन आरो दिनै आं गोदान भिडिअ लाबोबाय स' लोगोफोर दैजिया सोलायबाय सोरबाफोर दैजिनि सायाव माबाफोर बुंगोन अन्नानै सोरबाफोर सोर मा सानो कमेन्टआव हरब्लानो जाबाय आरोना दे लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय आङो गाबोन गोदान एपिसड लानानै फैलायसिगोन स' जायफोरा आंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायनो थाखाय नेबाय थायो नेनानै थाबावदो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ दे बिदिब्ला बेसेयावनो दोनथ'बाय बाय बाय